Hi everyone. Hi, good evening. So, whole day I was very busy with my stuffs, and then I came home and you can see I've changed my clothes. और मैं सोच ही रही थी आप लोगों से बात करने के लिए because yesterday I went live because due to some reason, as all of you can see that बहुत लोगों ने live videos देखा और बहुत सारी चर्चाएं हुई उस मैटर में. तो I'm here today to clarify all of those things. So, as many people have commented that मैंने बोरो में बात नहीं करी थी. मैंने बोरो में बात इसलिए नहीं करी थी क्योंकि मैं चाहती थी सबको समझ में आ जाए, क्योंकि आप लोगों को पता होगा मेरी फ्रेंड लिस्ट में बहुत डिफरेंट ट्राइब्स के लोग हैं जिसको लैंग्वेज समझ में नहीं आएंगी अगर मैंने अपनी लैंग्वेज में बात करी तो इसी वजह से वैसा हो गया. सो टुडे आई एम गोइंग टू स्पीक इन बोरो and I want to clarify everything. So before starting, I would like to say a few things that नोंथांमोना like few people have understood, but few people didn't understood. सोरबा सोरबा आंखौ मेसेज हरदों कि नोंथांमोननि बुंनायखौ बुजिदों खिन्थु नोंथाङा लाइफखौहाय बर' बुंनांगौमोन, blah blah and many things like that. I appreciate it. खिन्थु आं बे बुस्थुखौहाय क्लियर खालामदोंमोन कि आङो बर'जों रायज्लायनाय नङा. The reason मानोबा बेवहाय आलदा आलदा जातिनि मानसिफोर दङ, जाय आंनि लाइफखौ नुगासिनो आरो जाय आंनि फ्रेन्ड लिस्टआव दङ. सो बे रिजननि थाखायनो नोंथांमोननिसिम आं बर'जों रायज्लायाखैमोन. आरो दा खोथाया जाबाय मा, मानसिफोरा जाय बुजिनांगौ बुजिबाय आरो जाय बुजियाखै आं दिनै बिसोरखौहाय क्लियर खालामनो नाजादों. बेवहाय दख'नानि जेबो बेबायदि खोथा फैयाखै बा हारिनि जेबो खोथा फैयाखै. खोथाया जाबाय मा, जे भिडिअखौ आं नुदोंमोन बेवहाय सासे हौवाया सासे आंकोलखौहाय बाइट्स लागासिनोमोन, जेरावहाय सोंदों कि नोंथाङा मा सानो कि आजिखालि हिन्जावफोरा बर'नि दख'नाखौहाय बर'नि दख'नाखौहाय बायनायथ' दूर नायाबो गाननोबो मोजां मोना. नोंथाङा मा बुंनो सानो? सो कुवेश्चना बेबायदिमोन. सो बेनि उनावहाय बै आंकोला बेबायदि रिप्लाइ हरदों कि आं बिराद दुखु मोनो हिन्जावफोरनि बेफोरबायदि गाननाय जोमनायखौ नुबाथाय. बिसोरो ओरै गंबाथाय नुजोबो माजोबो, दख'नाखौ गाननायथ' दूर बायनोबो लुगैया, मानोबो लुगैया. सो नोंथाङा गावनि पइन्टआव थिक दङ, आं बेखौ बुजियो कि आजिखालि हिन्जावफोरा बांसिन मडार्निज्मआव थांगासिनो. आं बे बुस्थुखौ बिराद मोजाङै बुजियो. बाट खोथाया जाबाय मा, जुदि खोथाया दख'ना गाननायनि फैगासिनोबा जोङो इकुवेल साननांगौ. जेरै जों फिमेलनि खोथा सानबाय दख'ना गाननांगौ, बेबायदिबा जुदि एथ'राब बेबायदि प्रेसार जादों. आई डोन्ट नो व्हाट इज द कन्डिशन अभार देयर इन आसाम. आं जेबो मिन्थिया आसामनि कन्डिशना मा जागासिनो मा जायाखै. खिन्थु आङो बै भिडिअखौ नायनानैसो आं गावनि रिस्पन्सखौ होबायमोन. थ' खोथाया ओरैबायदिमोन कि डमिनेटिं मोनसे पइन्ट फैबायमोन बै टाइमावहाय कि गानथारनांगौ. स' बै बुस्थुखौ आं बुजियाखै. मानोबा आंनि माम्मि पापाया आंनि जेसेबां कालिग्स दङ आरो जेखौ आङो सोलोंबोदों कि नों जेखौ लुगैयो नों लाइफआवहाय बेखौ नों खालामथार. रावनिबो जेबो राइट गैया नोंखौ लाखिनायनि बा टु स्टप यु सामथिं लाइक द्याट. स' खोथाया जाबाय मा, आदामोन आगैमोन बयबो, खोथाया जाबाय मा, आंनि होननायनि मतलबा बेनोमोन कि बै पइन्टआवहाय आं बेखौ मोनदों कि हिन्जावफोरनि गाननाय जोमनायखौ एसे बांसिन नायनाय जादों, जेखौ आं मोजां मोनाखै. दख'नाखौहाय आं जेखौ मिन्थियो आंनि बिनानाव मोना दख'नाखौ कन्टिनिउ खालामो. जेथु माबा फांसन्सफोर जाबाय, माबा इभेन्ट्सफोर जाबाय, बिसोरो गानो बे दख'नाखौहाय. खिन्थु बैबायदि कमेन्टआव जेराव बुंदों कि आजिखालि गानथाला, बे खोथाया नङा एक्चुअलि, which I know, जेखौ नोंथांमोनबो मोजाङै बुजियो. स' आं मानो रागा जोङामोन, मानोबा नोंथांमोना मोजाङै मिन्थिखायो कि आङो मडेलिं लाइनाव दङ. स' आंनि केसाव आं सानफ्रामबो बैबायदि क्लथ्स गाननांगौ जायो जेखौ आं मिन्थिया.
आं दिनै शुटआव थांगोन आं दिनै मिन्थिया कि आं मा गस्ला मोनगोन मा ड्रेस मोनगोन आं जेबो मिन्थिया बेफोरबायदि खोथाखौहाय मानोबा शुटनि खोथा फैबाय बाथाय नोंनि ड्रेस डिजाइनिं नोंनि मेकअप आर्टिस्ट नोंनि हेयर स्टाइलिं एभ्रिथिं डिसिजन मेनेजमेन्टआ लाजोबो स' बेनि थाखायनो जोंनि आखायाव थाया गस्ला होनबाथाय जोंनि आखायाव थाया कि जों गोसोजों गाननो लुगैदों ना गाननो लुगैयाखै बेफोर जोंनि आखायाव थाया मानोबा खेनसे जेला जोङो खेनसे जुदि जोङो कन्ट्रेक्ट साइन खालामबायबा बे जोंनि आखायाव थाया बे बुस्थुआ स' आं नोंथांमोननिसिम बे बुस्थुखौ गुरैहाय खावलायनाय जाबाय कि सोरबा जुदि आंनि बैबायदि फट'स नुदोंबा बे बुस्थुआ नर्मेलखा जोंनि इन्डास्ट्रियाव बे बुस्थुआ लिगेल बे बिकिनी शुट जाबाय बा डिफरेंट टाइप अफ शुट जाबाय जेरैखि शुट जायाबानो जोंखौहाय फार्स्ट कन्ट्रेक्ट साइन खालामहोगोरो बेनि उनावहाय शुट जायो बे बुस्थुआ जोंनि आखायाव थाया बे बुस्थुआ जोंनि आखायाव थाया कि जों बेखौहाय माना खालामसै कि आं बे शुट खालामा आं बेखौ आं बेखौ गोसो गैया आं नोंखौ आं नोंथांखौहाय नोंथांनि अफारखौहाय आङो रिजेक्ट खालामबाय बेबायदि बुस्थुआ जोंनाव थाया बेबायदि बुस्थुआ खालि खेनसेल' जागोन बिफोर साइनिं अ कन्ट्रेक्ट आफ्टर दैट इज अल विश स' खोथाया जाबाय मा जेला जों प्रफेशनेल लाइनाव गोलैयो जेला जों फ्रेशार्स लाइनाव फैबाय फ्रेशार्स लाइनाव बेबायदि जेबो हेंथा थाया एक्चुअली बेबायदि जेबो कुवेशन्सबो थाया जेबो अपशन्सबो थाया बाट जेला जों प्रफेशनेल लाइनाव फैयो होमबा से जिनिसा बिसोरनि सायावसै मेनेजमेन्टनि सायावसै बिसोरसो जोंखौहाय खोन्थायो बिदि खालामनो मा खालामनो आरो जे बुस्थुआ लिगेल होनबाथाय बे बुस्थुआ डाइरेक्ट कोर्ट बे पेपारखौ जेखौ जों साइन खालामो बे जाबाय डाइरेक्ट कोर्टनिफ्राय फैनाय जे बुस्थुआ कमप्लिट लिगेल जेबो गाज्रि जिनिस नङा पुरा लिगेल स' आङो सानफ्रामबो इन्स्टाग्रामाव एक्चुअली आं दासान्दि इन्स्टाग्रामाव ट्राइ खालामगासिनो आंनि फट'स आपल'ड खालाम मानोबा आं फेसबुकाव जेसेबां फेन फलोवार्स आंनो नांगौ आं बे हिसाबाव मोनबाय स' आं इन्स्टाग्रामाव ट्राइ खालामदों आंनि फलोवार्सखौ इनक्रिज खालामनो मानोबा जोंनि इन्डास्ट्रियाव बे बुस्थुआ बिराद इम्परटेन्ट इनक्रिजिं फेन फलोवार्स एन्ड अल स' बेनि थाखाय आङो इन्स्टाग्रामाव बांसिन कनसेन्ट्रेट खालामो आं फेसबुकखौ नायथारला फेसबुकखौ नायनाय टाइम आं नायनोनो टाइम मोना आंना गोबाव जाथारबायमोन फेसबुकनि जिखुनु बुस्थु नायनोबा जिखुनु लाइक नोंथांमोनखौ बुजिनो हायो स' खोथाया जाबायमोन मा कि आं खेनसे जेला अनलाइन जाबायमोन फेसबुकआवहाय बै टाइमावहाय आं बै बुस्थुखौ नुबाय भिडिअखौहाय जेरावहाय बेबायदि होनगासिनो कि हिन्जावफोरा दख'ना गाना मा गाना स' आं दुखु मोनदों मानोबा आं बै जायगायाव थाबोना फैनाय आं गावनि जायगायाव थाबोना फैदों स' बे बुस्थुआ आं जेला दंमोन एक्चुअली आङो 2018आव पास आउट जाबोदों ग्रेजुवेसननिफ्राय स' बै ग्रेजुवेसन पास आउट जानायनिफ्रायनो आङो बेंगलराव दङ आरो आंनि जायगा आं आंनि खामानिनि थाखाय ट्रेभेल खालामगासिनो दा खोथाया जादों मा आं दुखु मोनदों मानोबा आं सानबाय कि बे बुस्थुखौहाय जुदि दख'ना गानथारनांगौ 24 आवार्स गानथारनांगौ बेबायदि जुदि लिगेल जे जों गाननो हायो जेबो दुखु मोना जों आदामोन जों जेबो दुखु मोना जों गाननो हायो खोथाया जाबाय मा जुदि जों गानगोन होमबा नोंथांमोनबो गामसा गाननांगौ मानोबा जुदि हारिखौ जोंल' लांनांगौबा नोंथांमोनबो लांनांगौ आंनि पइन्टआ बेसोमोन स' आङो जिहेतु मैया हिन्दी आरो इंलिशजों बुंबायमोन थ' सोरबा सोरबि बुजियाखै जानो हागौ खिन्थु आं दिनै बै आं जे मैया रायज्लायबायमोन बेनि ट्रान्सलेसनखौ दिनै बर'जों होनलांगासिनो स' बेबायदि जिनिसखौहाय सोरबा भुल बुजिनाङाखि आं नोंथांमोनखौहाय इनसाल्ट खालामदों बा नोंथांमोनखौ रागा जोंदों आं जेबो रागा जोङाखै नोंथांमोन आंखौ जिखिनि बुङा मानो आं जेबो रागा जोङा आं एसे रागा जोंबायमोन आंनि पस्टखौहाय नुनानै जेरावहाय आंनि बिकिनि मोनसे फट'आ जेला आपल'ड जाबायमोन फेसबुकआवहाय जे बुस्थुआ लिगेल जेबो गाज्रि खोथा नङा बे बुस्थुखौहाय मानसिफोरा गाज्रि कैप्शन होनानै शेयर खालामदोंमोन आं होनबाय 70% मानसिफोरा पजिटिभ थिंकिंआव लाबायमोन खिन्थु 30% मानसिफोरा नेगेटिभ थिंकिंआव लादों आरो बे 30% मानसिफोरानो बेबायदि शेयर खालामलांदों जेरावखि आं दुखु मोनदों मानोबा बे बुस्थुआ जोंनि आखायाव गैया बे बुस्थुआ जोंनि खामानिसो बे बुस्थुआ जोंनि मोनसे पार्ट इट्स अ पार्ट अफ आवर वर्क सो वी हैव टू डू इट लाइक बाय हुक बाय क्रुक करना पड़ेगा सो आं बुजियो कि नोंथांमोना बे बुस्थुखौ बुजिया मानोबा बे लाइनाव जाय फैयो बिसोरसो बे बुस्थुखौहाय बुजियो
So ओंखायनो आं बे बुस्थुखौ क्लियारिफाइ खालामबाय कि नोंथांमोना जिहेतु बे बुस्थुखौ बुजिया आं बेवहाय होनबाय कि बे बुस्थुखौहाय जेबो गिदिर बानायनो साननाङा मानोबा बे बुस्थुआ बिकिनि शुटआ जेबो गिदिर खोथा नङा बे बुस्थुआ बिराद नर्मेल आरो जेखौ आं खोन्थाबाय कि दखना गाननांगौ मानांगौ बे बुस्थुआ only about the right I have spoken about okay जेराव नोंथांमोना होनबाय थादोंमोन कि खालि दखना गाननांगौ आं बेखौ दुखु मोनदों मानोबा बे बुस्थुआ हिन्जाव जाय हिन्जावफोर दङ बिनानावमोन आंनि बिसोरो बेखौहाय फोर्सफुल मोनो एक्चुअली मानोबा बयनाबो मोनसे राइट दङ जे गोसो गाननांगौ बेखि नङा कि मोनसे सोरबा फोर्स खालामबाय कि मोनसे बुस्थुल' गाननांगौ बेखौल' गानबाय थादों बेबायदि नङा बयनाबो मोनसे राइट दङ दा जाबाय जोङो बे मोनसे जेनेरेसनाव दङ जेरावहाय थिंकिं एन्ड थिंकिं लेभेला बिराद पजिटिभ आरो आं बेखौल' सानो कि बयबो आपग्रेड जाथों बयबो आपग्रेड जाथों आं बेखौल' सानो आं बे खोथाखौ मैयाबो बुंदोंमोन कि आं दुनियानि जेसेबां गस्ला गाना मानो जेसेबां गिदिर डिजाइनार बलिउड डिजाइनारनि गस्ला गाना मानो आंनि थाखाय आंनि हारिनि गस्लायानो सबसे सुन्दर आं बे खोथाखौ मैयाबो होनदों कि आं जेसेबां गिदिर डिजाइनार्सफोरनि गस्ला गाना मानो आंनि थाखाय आंनि बर' हारिनि बर' दखनायानो सबसे बिउटिफुल जेखौहाय आङो नेशनेल रिप्रेजेन्ट खालामबाय आरो इन्टारनेशनेलावबो आं दखनाखौनो गानदोंमोन नोंथांमोननो पिक्चार्सफोरखौ नायनो हायो स' खोथाया जाबाय बे बुस्थुखौहाय इशु खालामनाङा जेबो किरण मेमखौ नोंथांमोना मिथिखायो किरण मेम इज लाइक माय मम्मी आंखौ गावनि फिसा बायदि सानो बे आंखौ बिराद मटिभेट खालामो आरो आं बिथांखौ बिराद मोजां मोनो स' जेखौ आङो आदा मैखोमा दासो लाइफआव फैदोंमोन जेराव आदा मैखोमा किरण मेमनि बै मिस इउनिभार्स थांनायनि खोथाखौ बुंबायमोन नोंगौ बै टाइमावहाय लांबाय स' खोथाया जादों मा आं आदाखौबो बुंनि आरो बयखौबो बुंनो सानो कि जों जेला इन्टारनेशनेल रिप्रेजेन्ट खालामो जोंनाव खालि मोनसेल' बुस्थु थायो जे जाबाय नेशनेल एटायारा मोनसे इन्टारनेशनेल कम्पिटिसनाव मोननै अपसन थायो मोनसे जाबाय नेशनेल एटायर आरो सेकेन्ड जाबाय कालचारेल एटायरावहाय जों गावनि हारिनि गस्ला गानो आरो नेशनेल एटायरावहाय बेबायदि गस्ला बानायनांगौ जेराव कान्ट्रि रिप्रेजेन्टेसन जायो जेरावखि जोङो कान्ट्रिखौ रिप्रेजेन्ट खालामगोन कान्ट्रिखौ रिप्रेजेन्ट खालामनायनि थाखाय जोङो मोनसे कान्ट्रि रिप्रेजेन्टेसन गस्लाखौ रेडि खालामनांगौ जायो स' बेनि थाखाय आं बुंनो सानबाय कि जुदि सोरबा सोरबि सानदों I don't have any ideas but I know how much people loves me and all and I don't have to define about that आं सानो कि जुदि सोरबा सोरबि आंखौ भुल सानदों बा सोरबा सोरबि आंखौ सानदों कि आं रागा जोंदों बेफोरबायदि जेबो खोथा नङा आं रागा जोङाखै I'm totally fine you can see I'm bindas here just thing is that it really felt me a little hurt when I heard about that when girls were getting dominated if it's not then it's fine I have no issue at all and photoshoot ni khota jabai ma आं अलरेडि बुजायखाबाय बे बुस्थुआ लिगेल प्रसिजाराव दंमोन स' नोंथांमोना जे कमेन्ट खालामो लाइक सोरबा आइ एम नट सेयिं एभरिबडी बयबो खालामा सोरबा सोरबि दङ बिसोरखौ आं बुंनो सानो कि गाज्रि दा सानसै मानोबा बे बुस्थुआ प्रसिजार हिसाबजों जालाङोथ' स' जोंनि आखायाव थाया बेफोर बुस्थुआ जों खालामथारनांगौ जायो जोंनि मोनसे राउन्ड जायो आरो बे राउन्डजोंनो जोंनि मार्क्स एडिशन जायो आरो बेहायनो जोंनि रिज्यूम्स आपडेट जायो जेखौ आं बुजायनो सानदों स' दा आं बुजिबाय कि नोंथांमोना बुजिबाय बे खोथाखौहाय कि दा जेबो प्रब्लेम गैला शुटनि बारै बा जिखुनु ड्रेस जाथों नोंथांमोना बुजिबाय कि जोंनि आखायाव गैया बेफोर मेनेजमेन्टनि आखायाव थायो मानोबा जों मडेल a perfect definition of model is we have to just present ourselves. We cannot choose our clothes. We cannot choose our attire. We cannot choose the way we want to be. Gosla जाबाय बा makeup जाबाय बा jewelry जाबाय बेफोर सेल्फ मेनेजमेन्ट डिसाइड खालामो स' बे जोंनि आखायाव थाया आदामोन आं मोजाङै बुंबाय बे जोंनि आखायाव थाया स' बेफोरबायदि शुटआवहाय जुदि फट'फोरखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनाखै जेबो नङा मोजां मोनाखैबा नोंथांमोना आंनि फट'सफोरखौ स्किप खालामनो हायो बा स्क्रल डाउन खालामनो हायो बाट should not comment
comment negatively. I only request that. Exactly, I only request that. And thank you so much for coming. And I can see yesterday it was only 200 online. I can say it's 652. That is what I can see, that people have really that feeling, like faith wala feeling, that they understand everything, and I'm really happy. And right after yesterday, many girls have texted me that मेला हिन्जावफोरा आंखौ like बिनानाव मोना text खालामदों कि आब' नों जोंनि दुखुखौ नों बुजिदों माबादों आं बिराद मोजां मोनबाय। आं रिप्लाइ हरदों रिप्लाइयावहाय कि बेहाय जेबो दुखु बुजिनायनि खोथा फैयाखै। जोङो बयबो मिलिना थानांगौ। नङा होनसै, जों बयबो मिलिना थानांगौ। हिन्जाव जाथों हौवा जाथों, जों बयबो मिलिना थानांगौ। मानोबा जों हिन्जावफोरा मालाबाबो हौवाफोरखौहाय फर्स खालामाखै कि नोंथांमोनबो बेबायदि गाननांगौ बेबायदि गाननाङा, जों होनफेराखै। मानोबा जोंनाव बे बुस्थु इक्वेलि थिंकिंआ दङ। स' ओंखायनो जोंबो बेखौ लुगैयो कि समाजा जोंखौबो सानथों, जोंखौबो मोजां मोनथों, आरो जों जेरै दङ जोंखौ एक्सेप्ट खालामथों। और रही बात दखना और ट्रेडिशनल पहनने की, वो तो हम पहनते ही है, उसमें क्या बड़ी बात है, वो तो हम पहनते ही है। आप मुझे देख सकते हो whenever I'm going for a competition, जेराव आं कम्पिटिशन थाङो, आं दखना तो गानखागोन, आरो आंनि दखनाया स्पेशली डिजाइन जायो डिजाइनारनिफ्राय। मानोबा बे जाबाय कान्ट्रि रिप्रेजेन्टेशननि जे बुस्थुआ स्पेशल जानांगौ। स' आंनि दखनानि इच एन्ड एभ्रिथिं रियेल जायो। जेरावहाय जोंनि आर'नाइनि आगर, बे डिजाइनारा रियेल आगरखौ होयो बैहाय। नोंथांमोना साननो हायो कि बेसेबां रियेलिटि दङ बे बुस्थुआवहाय। स' बेबायदि थिंकिंखौहाय आरो दा सानसै कि आं रागा जोंदों बा नोंथांमोनखौ आं दुखु मोनदों, बेबायदि खोथाखौ दा सानसै। फोजोबदो बेबायदि खोथाखौ कि जेबो भुल दा बुजिसै। आं जे बुंनो नागिरबायमोन या जे बुस्थुखौ नोंथांमोना भुल बुजिदों, बे बुस्थुखौहाय फोजोबदो। जेबो बायदि खोथा नङा। आरो सोरबा सोरबाया आंखौ मेसेजबो हरदों कि जों मानिबाय कि जोंनि भुल दंमोन। आं बिसोरखौहाय खालि बेखौल' बुंदों कि आंनि थाखाय जुदि नोंथांमोना बुजिलाङो, आंनि थाखाय बेनो बुहुत। आं बेखौल' सानो, रावबो रावखौ फर्स दा खालामथों, बयबो अनलायनाय, everybody should love each others, everybody should have that equal mind. बयबो बेबायदि खोथाखौ सानथों कि जों बयबो इक्वेलि, आरो जों मोनसे समाजाव थायो। स' जों मिलिना थानांगौ। मानोबा आं बेवहाय जे बाहेरायाव फैयो, आंनि थाखाय आंनि हारिनि रिप्रेजेन्टेसन इम्परटेन्ट। आरो आं जेखौ रिप्रेजेन्ट खालामदों बे आंनि बर' ट्रेडिसन इटसेल्फ। थ' आङो आंनि ट्रेडिसनखौ रिप्रेजेन्ट खालामदों। स' जुदि आं बैबायदि बुस्थुखौ नुहैयो कि बैबायदि हेंथाफोर जागासिनो, जेरावहाय हिन्जावफोरखौ बेबायदि होनदों, स' बे बुस्थुखौ आं दुखु मोनदों। जास्ट बेल' खोथा। बैबायदि भिडिअखौ नुनानै आं दुखु मोनदों। जानो हागौ बै भिडिअआवहाय भुल देखायदों जानो हागौ, खिन्थु बे भिडिअखौहाय आङो नुनानैसो दुखु मोनदों। आं रियेलिटियाव जेबो नुवाखै। मानोबा आंनिबा आं सानो बयबो ज'हाय मिलिना थानांगौ। स' जेबो दा साननाङा, मिलिना थादो। आं खालि बेखौल' लुगैयो, रावखौबो दा फर्स खालामसै। मानोबा जोंबो रावखौ फर्स खालामा। आरो जे आंनि मडेलिंनि ड्रेसनि बारै सोरबा भुल बुजिदों, आं खोथाखौ खोन्थाखाबाय। मा जायो, मानि थाखाय जायो, जोंनि आखायाव थाया। बुस्थुफोरासो बेबायदिनोसै। So thank you so much for coming again and joining my live video, and we'll see you soon with the new updates. And see you soon with the new updates. Oh my god, something is posted. Okay, actually I'm getting continuously friend requests and all, that's why problem ho raha tha. Okay, so thank you so much and coming and joining to my live video, and wish me luck for my next step. आं international competition थाखाय रेडि खालामगासिनो गावखौहाय, आरो आं सानो एबारबो क्राउनखौ लाबोनो होननानै आंनि कान्ट्रियावहाय। खिन्थु एबार आङो आलदा कान्ट्रियाव थांगोन। हयथ' जानो हागौ फिलिपिन्स जानो हागौ, मरिशास जानो हागौ, हंकं जानो हागौ, थाइलेण्ड जानो हागौ, आलदा देखौ थांगोन। स' आं बेनि थाखाय गावखौ प्रिपेयार खालामगासिनो। आं सानो नोंथांमोन आंखौहाय बेस्ट अफ लाक विश खालाम, आरो लोगोसे
जे जाबाय जाबाय जेबो दा सानसै आरो गाज्रि जेबो दा सानसै कि आं गाज्रि मोनदों माबाफोर आं जेबो गाज्रि मोनाखै आंनि थाखाय नोंथांमोना अलवेज दङ आंनि बिखायाव दङ आंनि गोरबोआव दङ नोंथांमोननि अननाया लाइफ टाइम आंजों थाबाय थागोन स' बेफोरबायदिखौ जेबो दा सानसै थेंक इउ सो माच एन्ड थेंक इउ सो माच फर गिभिं सो माच अफ लाभ both boys and girls. Thank you. Gazanthang.